तो guys mana nih ada mun kalau gemdar nah easy correction mana ada mana easy comedy easy comedy comedy kingdom easy जोंनि आरो बा Stories I'm a fool for your love. Good morning. गिबियावनो नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय दिनै सेकेन्ड आरोना मिथिङा आं दायो माने भिडिअ मोनसे आपल'ड होबाय दं आरोना दिनै माने फिरफिलायसेबो रायलायगोन आं जेसेबां हायो एसेबां देखायजोबनो नाजागोन आरोना नै दा आपल'ड होनाय भिडिअआवहाय माने देखायजोबनो हादों आरोना एबारावहाय माने जेसेबां एसेबां मोजां बानायनो जुजिगोन आरोना भिडिअ फिसा हेबिटार आरोना मर्निं दे मानसि गैया खिन्थु याव दिनार डिलिगेट मिटिं जादोंमोन आरोना डिलिगेटखौनो होनोमोन ना याव मिटिं जादोंमोन आरोना दिनार डिलिगेट गिदिर गोजाननिफ्राय फैनायफोरा आलासिफोरनि डिलिगेट मिटिंमोन आरोना बेनो बेयावनो जादोंमोन डिलिगेट मिटिङा गोजानथारना ओंखायनो माथोखौ बारा इदि जुर होनो हायाखै दायो माने नै फिरफिला उरनायनि टाइम जाबाय आरोना बेनो मानसिफोरा फैबाय जों ब्रेकफास्ट खालायबाय नै ओरैजाय माने फिरफिला उरायनाया फैजोब्बाय आरोना गासिबो मोसाखावरि ओमफ्राय ना भलन्टियारफोर फैजोब्बाय आरोना माने ओरैजाय जों ओरैजाय थांसै आरोना फिरफिला उरायगोनथिं दायो माने नै फिरफिला बिरहोनो माबाबाय आरोना ओरैजाय फिरफिला खाबाय दं आरोना नै गासिबो सफैजोब्बाय आरोना ओरैजाय फिरफिला खानाय बानायबाय दं फिरफिला उरायसिगोन आरोना माने सब डिस्ट्रिक्टनियानो दं दे खिन्थु फैजोब्बाय आरोना दायो माने गावबागाव डिस्ट्रिक्ट गावबागाव लाइन आरोना ओरैजाय नै गावबागाव डिस्ट्रिक्ट गावबागावनि आरो फिरफिला बिरहोनायनि टाइम जाबाय आरोना जाजोब्बाय गासिबो नै बिरहोसिगोन आरोना माने धुप सावग्रोना लादों आरोना माने गावबागाव डिस्ट्रिक्टनि 6 डिस्ट्रिक्टआनो फैजोबदों आरोना अल आसाम डिस्ट्रिक्टनियानो दंजोबो माने गावबागाव फिरफिलाखौ बिरहोसिगोन आरोना फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जोब्बाय आरोना ओरैजाय मोसानाय देखायनाय दं बेयाव माने नायलायनोसै आरोना मोसानाय मोसाखावरिफोरखौ मोसाखांबाय आरोना ओमफ्राय दा मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय आरोना बेखौ नायनोसै दायो माने बिबार बावबाय आरोना तो guys mana nih ada mun kalau gemdar nah easy correction mana ada mana easy comedy easy comedy comedy kingdom easy जोंनि आरो बा जिए प्रिपेयर होनाय गुगल बाबा नायना नायो आरो फंबायनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो बयबो अनसायदो मा चेनेल नामा आंना सुदेम मोसाहारियानो सुदेम मोसाहारि
बिथांनि सुदेम मोसाहारि इउटुब चेनेलखौ बयबो अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो बिथाङा बिदिनो मोजां उननि समफोराव मोजां ब्लग लाबोबाय थागोन औ बयबो नायदो शेयार खालामना होदो कमेन्टफोर लिरना माबायदि जादों लाइभआव फार्स्ट टाइम लोगो मोनबाय आरोना आदाखौहाय बयबो दावगानो बिथांमोना बर'नि बा नर्थ इस्टनिनो सबसे माने बेस्ट इउटुबार जानो हाथों बेखौ हास्थायबाय मोजां नांदों आरोना माने आदामोनखौ लोगो मोननानै माने आदा एजि क्रिएक्सन किंमोनखौ लोगो मोनबाय आरोना बिराद खुसि नांदों आरोना लाइभआव फार्स्ट टाइम लोगो मोनदों ओमफ्राय बेलेग आर्टिस्ट फैबोदो नाजानोसै बिदिनो लोगो हमजोबनो मा जायो मा मायो माने भलन्टियार्स थादों आरोना लोगो हमजोबनो हाया मोनाबिलिबो जाबाय आरोना भलन्टियार थानानै दासो गसंनोमोन थाबायनो मोनदों आरोना माने बिदिनो आथिं साबाय थानायखाय दसे थाबायनो फैबाय आरोना ओरैजाय साबुरि साइडथिं जोङो गोदाव सोराव मोननायखाय फैबाय आरोना भलन्टियार थानानै माने दासो गबोदों आरोना जोङो ओमफ्राय थाबायनो फैजाबाय दा लिंहरबा ओमफ्राय आथुर बिथुर जालांलायनोसै आरोना मोनाबिलि जालायबाय नालाय नै नास्ता खालायलायबाय आरोना मोनाबिलिनि नास्ता नायो माने गासिबो खालायदों आरोना अल भलन्टियार्सफोरानो साखायाव एसे लांनायाव नास्ता आरोना खालायबाय दं बैनायबो दं सब अल माबाफोरानो दंजोबो आरोना अल भलन्टियार्सफोरानो जोंनियाव ओरैजाय नै माने मोनानि लाहार फाहार जानाय आरोना जों जाखांबाय नै मानसिफोरा बिराद गिदिर आरोना ओरैजाय सिगांथिं हाबबोजोबनो मोनाखै ना हाबबोबाय दं नै दासो आयु इमान भिरनाया माने ओरैजाय जों थानायाव VIP साइड थांग्रा आरोना ओमफ्राय ओरैजाय ओरैनो पाब्लिक थांनाय आरोना नै मानसिफोरा मा मुलि बिर माने नै गिरथार आरोना हाबबोबाय दं दासो ओरैजाय स्नियाव जानाय लोंनायनि लाहार फाहार जिरायहांदों आरोना माने नै आंना भिडिअआ नाइटआवसो लानाय जाबाय दे माने बिदिनो सानफ्राव टाइम मोनाखै आरोना भलन्टियार थादों नालाय मोना जानाय मानसि भिर आरोना नैयाव ओरैबायदि मानसि भिर ना ओरैजायबो दं आरोना ओरैजाय साइडथिंबो फैबाय थागोन नै फैबाय दं जै भिर आरोना माने गोगोम भिर जादों दै दिनै रानख'नो हागोन ना मिथिया आरोना भिर जादों माने जों बेफोरखौ रानगोन आरोना ओरैजाय दंजोबो आरोना माने जोङो रानै मेंजोब्बाय आरोना ओमफ्राय थांनोसै नै मानसिफोराबो मोसाग्राफोराबो जाय थांजोब्बाय आरोना ओमफ्राय जोंबो थांसै